खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आहमेदाबादनि सासे जेम्स बन्डनि फेनआ 007 नाम्बार थानाय गंसे गारिनि प्लेटखौ 34 लाखनि बायदों। आहमेदाबादनि रिजनेल ट्रेन्सपर्ट अफिसनिफ्राय आशिक पाटेल मुंनि सासे मानसिया गावनि 39.5 लाखनि गंसे गोदान एसइउवी गारिनि थाखाय 34 लाखनि 007 नाम्बार थानाय प्लेटखौ बायदों। बिथांनि बायदिब्ला 007 नाम्बारा गावनि थाखाय लाकी नाम्बार। गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार GJ01WA007 खौ अनलाइन बिड खालामनाय जादोंमोन, जेराव बिनि गिबि बेसेना 25,000 रांल'मोन। बेयावनो आशिक पाटेल आरो गुबुन सासे अनलाइन बिड खालामग्रानि गेजेराव बादायलायनाय जानानै 007 थानाय गारि नाम्बारखौ 34 लाख राङाव आशिक पाटेलआ बायदों। कलेजाव साख्रि मावग्रा आरो प्रफेसारफोरनि आजिरा मोननाय समा 62 बोसोर बैसोसिम जासिगोन। दुलाराय BTR कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलनि दैदेनगिरि आरो मावफारियाफोरा शुक्रबाराव आसामनि सावस्रि आरो रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ क'क्राझाराव लोगो हमनानै BTR ओनसोलाव थानाय गासै फरायसालिमाफोरनि साख्रिआवला आरो प्रफेसारफोरनि आजिरा मोननाय मावसमखौ 62 बोसोर बैसोसिम लाखिनांगौ होननानै गुवारै सावरायलायदोंमोन। आरो बेनि सायाव आसामनि सावस्रि आरो रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रादाय होदों होननानै रोखा फोरमायो दुलाराय BTR कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलनि गाहाय नेहाथारि क'क्राझार बिगियान फरायसालिमानि गोरायुं डक्टर RN सिंहाया। खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि सावस्रि आरो रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासै फरायसालिमा आरो प्रफेसारफोरनि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनो नाजागोन होननानै रादाय होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावो दुलाराय BTR कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलआ। 2 लाख राङाव 4 लाख नकल रां मोनगोन होननानै थगायजादों सासे हिन्जावा। रुपही हाटनि लावगावनि नरुल इस्लाम मुंनि सासे मानसिया सासे आइजोनिफ्राय 2 लाख रां लादोंमोन आरो बेनि सोलायै नंखाय 4 लाख रां हरगोन होननानै बुंदोंमोन। हिन्जावा 4 लाख रां मोननायनि लबावनो 2 लाख रांखौ नरुल इस्लामनो होनानै थगायजादों। थगायजाखांनायनि उनाव आइजोआ रायजोफोरनो खिन्थादोंमोन। रायजोफोरा दा नरुल इस्लामखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय। सम्पथिखौ लुबैनानै गावनि असे बिफाखौनो बुथारदों। बे जाथाया इउपिनि बारांबाखि होननाय जायगायाव जादों। बिफानि सम्पथिखौ लुबैनानै फिसाज्ला आरो बिहामजो सानैजों लोगो नांनानै खालामदों बे मुगैथाव खामानिखौ। गिबियाव बिसोरो बिफानि आथिं आखाइखौ खानानै दंफाङाव उल्थायै खाखोनानै दोनदों आरो गोबौ हाथियारजों गोदोनाखौ हास'दों। जाथाय जाखांनायनि उनाव बिसोर सानैया जायगानिफ्राय खारखोमानो नागिरदोंमोन, नाथाय पुलिसफोरा दा बिसोर सानैखौ हमनो हाबाय। फिसाज्लाया बिफानि सम्पथिखौ सिगांनिफ्रायनो गावनि मुङाव खालामनानै होजोबनो थाखाय बिफाजों नांज्लायबाय थाखादोंमोन, नाथाय बिफाया फिसाज्लानि खोथाखौ गनायाखैमोन। बेनि थाखायनो दुथां फिसाज्ला आरो बिहामजोआ लोगो नांनानै बे गाज्रि खामानिखौ मावदों। रिटायारमेन्ट फान्ड बडि इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन EPFOआ पेन्सनारफोरनि लाइफ सार्टिफिकेट जमा खालामनायनि जोबथा अक्ट' एबा लास्ट डेटखौ 30 नबेम्बर 2020 निफ्राय बारायनानै 28 फेब्रुवारि 2021 मायथाइसिम खालामनानै होबाय। पेन्सनारफोर जाय इमप्लयिज पेन्सन स्किम 1995 नि सिङाव पेन्सन मोनो आरो COVID-19 नि थाखाय लाइफ सार्टिफिकेट जमा खालामहैनो हायाखै, बिथांमोनहा 28 फेब्रुवारिनि गेजेराव जमा हैबाबो जासिगोन। पेन्सन लाग्राफोरा बोसोरफ्रोमबो 30 नबेम्बरनि गेजेराव लाइफ सार्टिफिकेटखौ जमा होनो गोनां जायो आरो बे सार्टिफिकेटआ बोसोरसेनि थाखायल' खामानि होयो। बे लाइफ सार्टिफिकेटखौ जमा होआब्ला पेन्सना हाबनाय नङा। पेन्सनारफोरा लाइफ सार्टिफिकेटखौ पेन्सन होग्रा बेंक, पस्ट अफिस आरो कमन सार्भिस सेन्टारफोराव जमा खालामहैनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो, जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। दुधनैआव 3 दाखाथि हमजादों। दुधनै दामरा र'डआव थानाय फ्लिपकार्टनि डिलिभारि सेन्टाराव गासै 6 दाखाथिफोरा नंखाय पिस्तल देखायनानै रां लुथिदों। फ्लिपकार्ट डिलिभारि सेन्टाराव मावग्रा सासे मावथिआ बुंथिनाय बायदिब्ला दाखाथिफोरा गासै 13 लाखनिबो बारा रां लुथिदों। 6 दाखाथिफोरनि मादाव 3खौ हमनो हाबाय आरो 3आ खारखोमानानै दङ। हमजानाय 3 दाखाथिफोरनि मुङा दुधनै बालासारनि सुनिल बर', आपार मवामारिनि अरुण दैमारि आरो कुकधुआ तिनिआलिनि कमल खाख्लारि। पुलिसआ बिसोरनिफ्राय 2 स्कुटि, 2 नंखाय पिस्तल, 2 मबाइल आरो 42,600 रां हमनो हादों। खारनाय 3 दाखाथिफोरनि मुङा अभिजित, जन्मेजय बसुमतारी आरो तुति बसुमतारी। पुलिसफोरा दा बिसोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ।
अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लानि इन्ड'-म्यानमार बर्डाराव पुलिसफोरा सानै आल्फाखौ हमदों। तिराप जिल्लानि लाजु ओनसोलाव बिसोर सानै आल्फानि केडारफोरा बेरायथिंगासिनो दंमोन। बेयावनो पुलिसफोरा सन्देह खालामनानै उल्टां-फाल्टां सोंनाय फिन्नाय लानायाव बिसोर सानैखौ हमनो हादों। हमजानाय सानै आल्फानि मुङा बिन'द मिरज, 25 बोसोर बैसोनि, तिनसुकिया जिल्लानि आरो आस्तार हुसैन, 32 बोसोर बैसोनि, गलाघाट जिल्लानि। थसे बिरिनि थाखाय सासे मानसिखौ बुथारदों। बियो दिल्ली शाहिनबागआव जादों। थसे बिरिनि थाखायनो सासे मानसिखौ साथाम दुथांफोरा बुथारदों। बुथारजानायनि मुङा सिद्दिक, बियो वेस्ट बेंगल मालदानि। बियो दिल्लीयाव लेबार मावनो थाहैदोंमोन आरो नदी मुंनि सासे मानसिनि न'आव खामानि मावगासिनो दंमोन। खामानि मावबाय थानाय समावनो बिसोर सानैजों लोगो जादोंमोन आरो सम सम बाहेरायाव थांनानै बिरि सोबहैयोमोन। जाथाय जानाय सानखालिबो बिसोर सानैया जमुना दैमा खाथियाव बिरि सोबगासिनोमोन। बेयावनो साथाम दुथांफोरा फैनानै गिबियावनो बिसोरनाव बिरि बिफैदों आरो बिरि होनो माना खालामनायाव मोन्नैबो हान्जानि गेजेराव नांलायलायनाय जादों। नांलायनायजों गोजोनैनि दुथांफोरा बिसोरखौ बुदों आरो बिजोंबो गोजोनैनि गंसे दखाननिफ्राय गोफार हाथियार लायनानै सिद्दिकखौ सुथारदों। सिद्दिकखौ हायाव गोग्लैनाय नुनानै दुथांफोरा जायगानिफ्राय खारखोमा लांदोंमोन, नाथाय पुलिसफोरा दा बिसोर साथामखौ हमबाय। हमजानाय साथामनि मुंफोरा फारियै महम्मद फैजन, 20 बोसोर बैसोनि, महम्मद उस्मान, 22 बोसोर बैसोनि आरो जाहिर मनसुरी, 20 बोसोर बैसोनि। जीएसटी इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्टआ हारियानानि सासे फालांगिरिखौ गनायथि गैयालासे सिगारेट बानायनानै दिहुननाय, दाब दाब जायगायाव दैथायहरनायनि थाखाय आरो 129 कौटिनिबो बारा होनांगौ टेक्सखौ होयैनि थाखाय हमदों। हमजानाय फालांगिरिनि मुङा सत्येंद्र शर्मा, हारियानानि। गुरुग्राम ज'नेल इउनिटनि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ जीएसटी इन्टेलिजेन्सनि बायदिब्ला सत्येंद्र शर्माया गावनि बानायनाय सिगारेट निधि ब्लेक, गल्ड कुइन आरो E10 खौ गनायथि गैयालासे बानायनानै फानदों आरो बिनाव टेक्स होनायनि जेबो फोरमान पत्र मोनाखै आरो सोरखारनो होनांगौ जीएसटीखौबो होआखै। बेनि अनगायैबो सत्येंद्र शर्माया गनायथि गैयालासे दस्रा कम्पानिनि बानायनाय पेरिस, फाइन, ब्लेक डजाराम, इसिलाइट बेफोर नामावबो सिगारेट बानायनानै दिहुननानै फानदोंमोन। गुवाहाटी फारसे फैबाय थानाय राजा लामायाव गंसे ट्राकआ अर खामनानै गासै सेवहांगार जाजोबदों। नेशनेल हाइवे 37नि जराबादआव जादों बे जाथाया। गंसे ट्राकआ माइ जिगाब लानानै खेत्रीनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो हरखाब अर नांनानै AS15C5444 नाम्बारनि टाटा DI ट्राकआ अर खामजोबदों। उदालगुरि जिल्लानि पानेरी ओनसोलाव सानै मानसिखौ मैदेरा बुथारदों। बुथारजानाय सानैनि मुङा भिनसेन्ट थिरु, 50 बोसोर बैसोनि आरो प्रकाश थिरु, 23 बोसोर बैसोनि। सानैबो गंसे नखरनिनो। बिसोर सानैया गावसोरनि आबादखौ नायनो थांदोंमोन। बेयावनो आबादखौ जानो फैनाय मैदेरा बिसोरनि सायाव गाग्लोबदों। मैदेरनि गाग्लोबनायाव भिनसेन्ट थिरुआ जायगायावनो जिउ गोमादों आरो प्रकाश थिरुखौ गाज्रि जोखोम जानायखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांदोंमोन। बेयावनो बिथाङा जोबथा हां लाहैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।